बेसेयाव सेरसेयाव बेसेमोनलाय सेरसेयाव बेसेमोनलै हा सेरसेयाव 80 थाखा होमबा 10 थाखा खमबा 70 थाखा हरसिन जाहैबाय नोङो दे दालाय नोंबो बेफारिया मा मा दं नोंसानावलाय जुलाफि लागाव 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 मा मा मोनो साहाबो लोङाखै माथो हनै ए बोरै जाखो मा बे सिंग्रा मा जेबो होनालै नोंसोरनालाय मानसिफ्रालाय जोंना जानो बिदि रायलायोबाथाय सावनाया मा मा सावखो नोङो दावदै सिंग्रा गजा बल्दार पकरि फिंगार गोलाव गुसुं बन मेथाइ निमखि गिदिर निमखि फिसा दावदै रुनाय गय फाथै सा निमखि गिदिरावल' बे ए बयामनिया सिगारेट सिगारेट Facebookआव लोगो मोननाय नामा ओइस ए गोदान बायनो ओइलाय नै बिनि फैसायालाय बिनि फैसाया बि ओरै फै जुथा गानसै नांला फै लगायनानै नांला फै